तो भिडियोखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन एसेल' नायना दोनबा बुजिनाय नङा बिनिखायनो बुंदो भिडियोखौ जोबजासिम नाय आरो बे भिडियोआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि खालामदो जायफोरा रस भिडियोखौ खालामजादों नोंथांमोना गाज्रि मोना आरोना समझ रहे हो आप आरो जायफोरा उर्मिला बर' चेनेलखौ नायाखै बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बिदिब्ला जागायनोसै आंनि बुंनायखौ नों गोरदि दासानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव क्या एक्टिंग कर रहा है खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया टाटा गुड बाय गैया माने ओरैबायदि खालामनानै भिडियो खालामनायनि बिमाजों होजासिगौमोन हासिबदो ये क्या है क्या है माने बे सान्द्रि मोखांसो थाइजौ सिखाव खालामनो थांदोंमोन बे हरावहाय मोनथिबायना थाइजौ सिखाव खालामनानै बाज्ल'गासिनो बे हर गेजेरावहाय लामा गेजेराव मानो बाज्ल'हैबाय थादों एम्फौ अरदोंनो मा होननायखौ सानदों ओ लामा गेजेराव फेसन देखायदों मोनथिबायना फेसन देखायदों बे सान्द्रि मोखाङा एन्जर आरो मैदेरखौ नुदोंना नोंथांमोना नुवाखै नुदोंबाबो बेखौ नुवाखै बेखौ ये क्या है नो सिनायाखैनो बियो मैदेर आरो बे एन्जरखौहाय नायनानै ला सिनायाखैबा आरो खनसेबाव मैदेर आरो बे एन्जरखौहाय नाय एन्जरना हाथाय रिजि रिजि ओंखारलायदोलै मालायसो YouTube Prope Partyनि बिगोमाया मिया खालिफाखौ दान्दिसे लोगो हमनाय सावगारि वाह मोदी जी वाह अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए